बे बाराव जोङो बिटिआर खौ अमानि थासारि मोनसे अमाजों माने बांग्रिं मोनसे सोमजिहोनायनि जोंहा मोनसे सिमां आरो बे थिगैनो दं बुजिबाय अमानि बांग्रिं थिगैनो दं नोंथांनि जोंनि बिटिसि आव अमानि बांग्रिं मावहोनो नागिरदों थिगैनो दं मोजांनि बाथ्रा सोरबाया दिनैहाय अमाजों डेभेलप जादों सोरबा सासे सानै बिटिसि आव गासैबो जाजोबाखै दै आं बेखिनि खोथाखौ बुंगोन नोंथाङाबो बेखौ सिमान लानाया मोजां जोंनि बिटिसि आव गासैबो अमाजों थांनानै थायाखै जोंथ' दे फिसा फिसौ जोंथ' जेबो गैजाया बा सोरखौबा माबा मोनसे होननाय बिदियावसो दं किन्तु जोंनिख्रुइबो गुबुना 2-3 लाखनि अमा बायनानै बिथांमोना डेभेलपखौनो जानो हायाखै बरंसो बिथांमोना खहासो जाबावनानै दङ होनबा दिनै बिसोरो बेफोरखौ माबायदिहाय मा खालामगोन नोंथाङा सोरबा सासेजों थाफानानै अमाखौ बिथाङा डेभेलप जादों होननानै बुंदों नंगौ मोजां बाथ्रा आं बेखौ आंहा गाज्रि बुंनांगौ जेबो गैया जानांगौसो डेभेलप जानांगौ नंगौ नोंथाङा होफैनाय अमा खुन बिहारनि अमा लाबोगोन जोंनि बे बिटिसि आव बिहारनि वेदार ओमफ्राय जोंनि बिटिसिनि वेदार बेफोरखौ नों थाल लादोंना लायाखै बैसोरनि अमाफोरखौ फुरा मुलिजोंसो फोथांजोबनानै लाखिनो हायो होननानै बुंजागोन ओमफ्राय बिसोरनिया जोंनिया बेवहाय फैनाय लगे लगेनो अमाखौ इन्जेक्सन गंसे होनांगौ बिनि डक्टर थिग गैया भेटेनारि माबाया थिग गैया बिनि थाखाय जायनि जाहोनाव दिनै अमाया थैनो हमदों दिनै सोरबा सासेया 5 लाख गाहामनि खरसा खालामनानै गावनि निजा पकेटनिफ्रायनो मानै माथाम लानानै फिसिनाय अमा बेफोरबो थैनो हमदों मानो जाहोना मा बेफोरखौ नों एसे उदिस लादोंना लायाखै नोंथाङा बेफोरखौ मोजां उदिस लानानै अमानि जोंनि बिटिसि आव अमानि बांग्रिं मावहोनो नागिरदों बांग्रिं मावहोनायनि सिगां 100 बार साननानै नोङो बुंनाया मोजां होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला नोंनि बिटिसि आव बैफोर अमाया दा बिथाङासो बुंदों बिथाङा माबायदि फिसिदों बिसो मिथिगौ किन्तु नोंथाङा ओरैनो खाथियाव थानानै नों सोंफ्लाबाथ' जानाय नङाना बिनियाव नों थानांगोन माबायदि फिसिदों बियो माबायदिहाय जाहोदों माबायदिहाय मेनटेन खालामदों बेफोरखौथ' नों नायनांगोन ना बुजिनांगोन ना दिनै जोंनि एनडिएफबिनि गथ'फोर केडारफोर बिसोरथ' मालाबाबो रोंफिननाय नङा नोंथांमोना दिनै दाउ अमा फार्म बा गासैखौबो बिजोंनो फोजोबलांनो सानदोंमोन नामा थ' बिदि सानदोंब्ला एसे गोरोन्थि जागोन होननानै आं सानो मिथिबाय आं सानो आरोखि नोंथांमोना मा सानो साना बे नोंसिनि खोथा हयथ'बा आंनि बुंनाया गोरा जादोंबो जानो हागौ बा गुरै जादोंबो जानो हागौ सोरनिबा थाखाय नांदोंबो जानो हागौ सोरनिबा थाखाय गुबुन रोखोमाव जाहैदोंबो जानो हागौ नोंथांमोना बेखौ गाज्रि मोननानै बा दुखु मोननानैबो लाब गैला जेखियानो जादोला राकेश ब्रह्म बिथाङा अमानि बांग्रिं मावहोनो नागिरदों फैगोन बाराव नायनि बिथांनि अमानि जोंनिया अमा जाग्राया बारा ओमफ्राय प्रडाक्टआ खम बाक्सा बायदियाव नोंनि बाक्सा बायदियावहायनो अमाया थैगासिनो दङ केजि 100 थाखा थेवबो जानो नागिरा 50 थाखा केजि बहाबा थेवबो जाबावनो नागिरा मानो जाया आं बेखिनि खोथाखौ आं बुंबावलायला बेफोरखौ नों ओरैनो मिथिखायो आरो बुजिखायोबो थ' जिखियानो जादोला बेखिनि खोथाया थांबाय आरो एक्स एनडिएफबिनि गथ'फोरनि बारै आं मोनसे खोथा बुंनि बे जाय गथ'आ आंनावहाय दहयो फन हरनानै बुंदों बिथाङा 30 बेट्सनि रिहेबिलिटेसनबो मोनाखै होननानै बुंदों आरो रनजित बसुमतारी नोंथाङा जानला मानला बेफोरबायदि नों बिपिएफसो नों इउपिपिएलसो बिदि खोथाखौ दा बाहायबाय दा था मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना दिनै सरकाराव दङ नोंनि एगेन्स्टआव बुंगोन नोंनि उल्थायै बुंगोन मानो बुङा सोर बुङा सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा बुंगोन
खारन नोंनि मावनायखौ मोजां नुवाबा बै इउपिपिएल नोंनि सापर्टाराबो नोंखौ बुंगोन दिनै एनडिएफबिनि गथ'फोरखौ बेफोरबायदि बुंनाया असनमान खालामनाया नोंनिया जायाखै आं बेखिनि खोथाखौ बुंगोन दा नोंथाङा आं रेकर्ड खालामनाय मोनबा बेखिनिखौ आङो मोजाङै खोन्थाना होनो हागौमोन खिन्थु बिथांनिखौ आङो रेकर्ड खालामनोबो गोसो गैया हानायमानि आं फट'खौ होनानै खोन्थागोन नोंथांजों सावरायदोंनो नोंथाङा बेखौ बुंहरदों 30 बेट्सनि दै बियो नोंसोरजोंनो थाफाबाय थायोमोन नों बिनि उनावसो हाबबावनाय दां आफादाव जिखियानो जादोंला बे हाबनाय हाबि आं बेखौ बुंनो थांबाय थाला आफादाव जिखियानो जा मावदोंथ' नोंथाङाबो थेवबो नोंनिफ्राय बेखिनि राव गनाया मोजां जायाखै होननानै आं सानो नों बिपिएफसो नों इउपिपिएलसो नों बिजेपिसो नों माबा माबि हेन टेन बायदिसिना बुंनायखौ आं मोजां मोनाखै मानो होननानै बुङोबा बिथाङाबो सासे जेलाव थानो गोनां जादों मानि थाखाय थादोंमोन बिथाङा जेलाव मानि थाखाय हमजादोंमोन दिनै बिथाङा मोनसेबो 4 लाखनि खुनु भेरिफिकेसन गैया खुनु माबायानो गैया दिनै बे सोरबाया मोनथावथावफ्राबो मोनाखै आं बुंफिननो गोसो गैयामोन बावहाय दिनै नोंनि बे नों बिपिएफसोनो होनना बुंहरनायावसो आं बुंनो गोनां जादों सोरबाया जे नोंनाव फन खालामनानै एसे माबा बुंहरबाबो बिपिएफ बे खोथा नङा बेयाव जोबगोन बे खोथा नङा आरो सासे बुंबावदों बिथां जयन्त एमएलए बिथाङावनोबो जेबो गैयिलाय बै 30 बेट्सनि बिथां जोंनि आफादनि सोद्रोमा बिथाङाबो बर' हारिनि थाखाय सानसे समाव जेलाव थाहैदों बिथांनाव मोनसे जाहोननि थाखाय माबा मोनसे उसुबिदानि थाखाय बिथाङा अनसुंथाइ बा बारा एमाउन्ट गिदिर नङा 2-3 हाजार बिदि एमाउन्टनि थाखाय बिथाङा थांदोंमोन बावहाय मा होननानै बुंहरखो सोंहैबाय फार्स्टआव बिथाङा ओरैहाय सावरायग्राजों दङमोन सावरायग्रानि होननाय लोगो लोगो औ सावरायग्रायाथ' इउपिपिएलआव आर'नाइ गानबाय नोंबो गानदो खोथाया नै बिदिसो ओमफ्राय बिदि होननाय लोगो सावरायग्रा हारसिंल'सो गानदों नोंथ' गानाखै इउपिपिएलआव बिदि जाहैबाय मा इउपिपिएल आर'नाइ गानाब्लानो जे इउपिपिएल जाया बे खोथा नामा बियो बिथां जयन्त एमएलए नाव मा साननानै बिदि खोथा बुङो जयन्त बिथांखौ जोङो गोरों होननानै मानियो मोनसे ओरैबायदि दुखु खस्थ'जों सेक्रिफाइस खालामबोनाय बिथाङा दुखु दाहा खालामबोनाय सानसे समाव जोंबो नुदों जयन्त नोंथां नोंखौबो जोङो नुबोदों माबायदि दुखु दाहा खालामनाय नोंथाङा माबायदि राजा लामायावहाय बाहागो लाफादोंमोन नोंबो मा बेफोर खोथाखौ नोंथाङा बावदों नामा बैयाव नों हारसिंल' बै राजा लामा गाथेनायाव नों हारसिंल' दिनैहाय गाथेदोंमोन नामा मा बिथां बै गथ'फ्रा एसेबो दुखु दाहा खालामाखैमोन नामा सोरनि थाखाय बिथाङा 30 बेट्सनि बै गथ'आ मानो थाखाय बियो जेलाव थानो गोनां जादों सोरनि थाखाय जानो गोनां गावनि गोरोन्थिनि थाखाय जानांदों ना गावनि माबा मोनसे दाय मावनायनि थाखाय जेलाव थानांदों मानो नोंसोरनि साननाया मानो बेफोरबायदि एसे मोजां सिन्था खालाम दिनै सोरबा सासेया दिनैहाय आं नोंसोरजों रायलायहैबानो इउपिपिएलनि आर'नाइ गानदो बिनि उनावसो रायलाय खोथायाथ' बिदि जानो हाया हल बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि आर'नाइ गानजोबदों नामा आंनिया कुइसना बे जयन्त बसुमतारी नोंथाङा दिनै गोरों होननानै जों मानियो नोंसोरखौ मिथिबायना नोंसोरखौ जों गोरों होननानै मानियो सिन्था खालामनाया बै समनि बायदि नङामोन दा एसे मोजां सानगोन एसे मोजां सिन्था खालामगोन बे खोथाखौ सानदोंमोन जोंबो परिबर्तनाव दा जों परिबर्तनाव माखौ मोनदों दिनै नोंसोरनिफ्राय सोरबा सासे आफादनि केदारा फन हरब्लानो नोंथ' इउपिपिएलनि आर'नाइ गानाखै इउपिपिएलनि मानसि नङा बेफोरबायदि बुंबावो मानो खारना मा जाहोन दं बावहाय नोंसोरथ' बिजेपिनि बे कंग्रेसनिसो नोंसोरथ' जिएसपिनिसो खोथाया बे जानो नाङा नोंथांमोना जुदि रायजो राजानि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंबा नोंसोर जुदि गासैबो नोंथांमोना जुदि पार्टिखौ साना लाफानो बर' रायजोनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंबा बेफोरबायदि खोथाया गनो नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारनो समाया मिथिबाय नोंथांखौ जोङो
गोरों होननानै सानोमोन नोंथाङाबो बे लाइननिफ्राय फैनाय नोंथाङाबो सानसे समाव नोंथाङाबो बर' रायजो राजानि थाखाय सान्दुं गोसायाव नोंथाङाबो उखैहाबना थादों सान्दुं गोसा सहायनानै थादों राजा लामा गाथेनाय ट्रेन लामा गाथेनाय बेफोरबायदियाव नोंसोरबो आग बाग लाग्रा मानसिमोन दिनै बर' रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोना मा खोथा होनोमोन नोंथांमोननि स्पिचखौ जों खोनासंबाय थायो दाबो खोनासंखांनानै माखासे खोथाखौ जों बुंनो गोनां जादों बेफोरबायदि खोथा ओंखारनो नाङा नोंसोरनिफ्राय नोंसोर दैदेनगिरिनिफ्राय नोंसोर एमएलए निफ्राय नों इउपिपिएल नङामोन इउपिपिएलआव नों आर'नाइ गानाखैमोन सावरायग्रायाल'नो आर'नाइ गानदों इउपिपिएलआव बिदि खोथा ओंखारनो समायाथ' दिनैसिमबो जुदि बेफोरबायदि खोथाया ओंखारोब्लालाय नोंसोर बर' रायजो राजाखौलाय मा दैदेनबावगोन जोंनि बुंनायखौ गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै लाब गैया मोनथिबाय जोंनि बुंनायखौ दुखु मोननानै बा गाज्रि मोननानै लाबबो गैया नों बिपिएफसो खालै बिदि होनबाबो जों जेबो मोना आंखौ बिपिएफआनो होन जिएसपिआनो होन आजमलानो एआइइउडिएफखौनो होन बिजेपिखौनो होन माखौनो होन जेबो नांजाया मिथिबाय जोंफोरो सोरनिबाब्लाबो सोरनिबाखौबा मोनजायाब्लाबो जों थांनानै थागोन मिथिबाय जों बेफोरबायदि मानसि सोमनानै ओंखामखौ संख्रिजों सोमनानै जानानै फैग्रा मानसि जों थेवबो जों सोरबा सासेनाव बारा सोनारग्रा मानसिबो नङा मिथिबाय रायजो राजा दं रायजो राजाया नुगोन रायजो राजा दङ जोंजों आंजों नङा नोंसोरजोंबो दं गासैजोंबो दङ जों मा मावदों मा मावाखै जों मा दुखु दाहा खालामदों खालामाखै रायजो राजाया मिन्थिगौ जों सानसे समाव मानि थाखाय माहाय मा खारनाङा मानो थाखाय जों एफाराब बेफोरबायदि फाग्लाफोरबायदिलाय मानो बिदि बुंबाय थानांगौ जों ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानो समाया मिथिबाय आरो बुंनोबो सानामोन नोंसोरनि आसि थुयै थुयै बुंनो प्रमदनि माखासे खोथा बुंनाय फेरेंगानि गबिन्दनि नोंसोरनि माखासे जाथारि खोथा बुंनायावसो आं बेखिनि खोथाखौ बुंनो गोनां जादों 0% होनायखौनो मिथियानो मोननो नोंसोरनि पार्टिया बुङोब्ला लाजिथावथाव नोंसोरो एखेबारे लाजिथावथाव राकेश ब्रह्मआलायनो पार्सेन्ट होननायखौनो जोंनि इउपिपिएलआ पार्सेन्ट होननाय बुस्थुखौ सिनाया मानोथो दाखालिलाय फेरेंगा बिथांनावलाय मानि काराप्टेड ओंखारखो बेफोरो सोर सरकारा काराप्टेड जाया दे बुं बबे मोनसे सरकारा इन्डियायावनो अल इन्डियायावनो जोंनि इन्डियायाव जेसेबां पलिटिशियानफोर दङ सासेबो काराप्टेड गैया किन्तु जों नुवाखै मेगनजों नुथाराखै दिनै हायोब्ला नोंसोर खालामनानै खोन्थालाय जों पार्सेन्ट जाया खुनु मोनसेबो जों इलिगेल खालामा मोजां सरकार दानो नाजालाय नोंसोरो इन्डियायाव नोंसोरो नाम्बार 1 इउपिपिएलआनो जानानै थागोन अब्लाना बेफोरखौबो खालामनो नाजाब्रा बेफोरबायदि मानो हाया सोरबा सासेया दिनै जादों सोरबा सासेना दिनैहाय थिं होनो हायाखै रेभिनिउ जायगाफोरावहाय थिंनि नामावहाय दिनै बेसेबांबा कोटी बेफोरखौ माबा मोनसे खालामना माबा मोनसे गोख्रों राहा लानो नाजाना नाम्बार 1 जागोन इउपिपिएलआ अब्लाना बेफोरबायदिखौ गोख्रों गोरा खालामोब्ला नोंथांमोना नों इउपिपिएल हाबाखै आर'नाइ गानाखै बे खोथा नङा जयन्त एमएलए नोंथां बे खोथा फैया मिथिबाय बेफोरबायदिखौबो एसे सिन्था खालाम नोंसोरो जोंनिख्रुइबो गोरों लेखायावबो गोरों साननोबो गोरों मोजां हारिनि खोथा सिन्था खालामनो गोरों नोंसोरो दिनै बर' हारिनि दिनै आरोबाव सोरबा बर' होन अबर' होन बेफोरनि सायावबो नोंथाङा समाज सिबिनो ओंखारदों पलिटिक्सआव हाबबाय नोंसोरनोथ' लेखा गोरों गोजाना एसे मोजां सालायदोना बेफोरबायदिखौबो नाय एसे जोंफोरखौ सब समाय नों इउपिपिएल नङा आर'नाइ गानाखै मा गानाखै बिदिजों सोलिनो लांबाय थानायखौ सुखुवा मोजां मोना खोनानायाव आं दा फट'खौ होनानै होगोन आं स्क्रिनाव नाय नोंथांमोना बे गथ'खौ नोंथांमोना मा खालामदों मा बुंदों नोंनि खुगानिफ्रायथ' बेफोरबायदि
नों UPPL नोङा आर'नाइ गानाखै नोङो BPF सो नोङो बे खोथाया बुंनो समाया नोंसोरनि MLA फोरनि खुगानिफ्राय समाया बै समाव MLA फोरा बुंदोंमोन जोंबो बुंजादों नाथाय बै MLA फोरा जेन्नायनिबो जाहोन दं मोनथिबाय जेन्नायनि जाहोन दं नोंसोरखौ जोङो लिडार गोरों बेफोरबायदि सानदोंमोन नोंथाङाबो जुदि बिदि बै मोनसे समनि बे गियाना जुदि थाबाय थायोब्ला नोंसोरनि सरकाराबो बायनो थाखाय बारा सम थानाय नङा अनलि 5 बोसोरनिल' थाखाय थागोन बे खोथाखौ सान MLA नोंथां आंनि बुंनायखौ नोंथाङा मा सानो साना बे नोंनि खोथा नोंथांमोनाथ' दा माबा मोनसे होनोब्ला देहायाव नांहैगोन खोथाया बे बुंबावनांगौ दंबावो जयन्तनिखौ जों नायबाय थायो जयन्तआ मा स्पिच होयो नोंथांनि एगेन्स्टआव आं खोथा बुंनो सानाखैमोन बै गथ'आ जेब्ला फन खालामनानै बुंदों रायलायदों आं बे गथ'जों गाबनानै बुंहरदों बै गथ'आ बेनि थाखायसो आङो बुंनो गोनां बायद्धताया नोंथाङा दुखु मोननानै लाब गैया अफ्रिखौ मिथिबाय अफ्रिखौ माबा मोनसे साननो दुखु मोनो बे नोंनि खोथा आं बुंनांगौखौ सिदा सिदा बावहाय दोनखुमानाय बा माबा मोनसे गैया गालानि फिसा थाल्लाखा थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि